खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बड'लेण्ड बुब्लिया बोथोरनि थासारिखौ लानानै मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। मुलुगा दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों। हिट वेभनि थाखाय हादोराव हाई अलर्ट। सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं। नंगौ, फैगौ 6 दानाव दुंथाया 50 डिग्रीनि बांसिन जानो हागौ। थारैनो मिथिंगाया गिख्रंथाव महराव सोलायनो हमदों। मिथिंगानि गुसु बारा लासै-लासैनो खमायलांगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइ बांसिन दुंथाया 45 डिग्री सेल्सियासमोन। बिदुङा बोसोरफ्रोमबो 5 आरो 6 डिग्री बांगासिनो दं। बेनिखायनो आसामाव बे खेबाव 50 डिग्री बारनायनि आसा दं। लोगोसे दिल्ली आरो मुम्बाइफोराव दुंथाय बांनानै सिगां समनिफ्रायनो हाई अलर्ट फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुलुगनि गुबुन बाहागोफोरावबो बिदुंनि दुंथाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं, जायनि थाखाय फिलिपिन्सनि राजथावनि मानिलायाव गासै फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जायो। थारैनो बिगियानगिरिफोरा मार्च दानाव जागायजेननाय दुंथायखौ लानानै जिंगासिदों। बोथोर बिगियाना भारत हादोरावबो हाई अलर्ट फोसावदों। बे खेबाव दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं। लोगोसे भारतआव एप्रिल आरो मे दानाव दुंथाया 43 डिग्री सेल्सियाससिम बांनो हागौ। 125 बोसोरनि उनाव दुंथाया मार्च आरो एप्रिलाव सिगांनि रेकर्डखौ सिफायगोन। 1901 मायथाइनि उनाव बे खेबाव थांनाय फेब्रुआरि आरो बोहैथि मार्च दानाव जोबोद दुंहाव थासारियाव सोलायदों। जोबोद दुंहाव थासारिनि थाखाय मिरुआरि बोथोर बिगियान मिरुआ हाई अलर्ट फोसावदों। फैगौ 6 दानाव उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, हारियाना, ओडिशा, छत्तीसगढ़, अन्ध्र प्रदेश आरो तेलेंगानायाव जोबोद दुंहाव थासारि जागोन। थारैनो मुलुगाव दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों। खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बड'लेण्ड बुब्लिया बोथोरनि थासारिखौ लानानै मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। मुलुगा दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों। हिट वेभनि थाखाय हादोराव हाई अलर्ट। सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं। नंगौ, फैगौ 6 दानाव दुंथाया 50 डिग्रीनि बांसिन जानो हागौ। थारैनो मिथिंगाया गिख्रंथाव महराव सोलायनो हमदों। मिथिंगानि गुसु बारा लासै-लासैनो खमायलांगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइ बांसिन दुंथाया 45 डिग्री सेल्सियासमोन। बिदुङा बोसोरफ्रोमबो 5 आरो 6 डिग्री बांगासिनो दं। बेनिखायनो आसामाव बे खेबाव 50 डिग्री बारनायनि आसा दं। लोगोसे दिल्ली आरो मुम्बाइफोराव दुंथाय बांनानै सिगां समनिफ्रायनो हाई अलर्ट फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुलुगनि गुबुन बाहागोफोरावबो बिदुंनि दुंथाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं, जायनि थाखाय फिलिपिन्सनि राजथावनि मानिलायाव गासै फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जायो। थारैनो बिगियानगिरिफोरा मार्च दानाव जागायजेननाय दुंथायखौ लानानै जिंगासिदों। बोथोर बिगियाना भारत हादोरावबो हाई अलर्ट फोसावदों। बे खेबाव दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं। लोगोसे भारतआव एप्रिल आरो मे दानाव दुंथाया 43 डिग्री सेल्सियाससिम बांनो हागौ। 125 बोसोरनि उनाव दुंथाया मार्च आरो एप्रिलाव सिगांनि रेकर्डखौ सिफायगोन। 1901 मायथाइनि उनाव बे खेबाव थांनाय फेब्रुआरि आरो बोहैथि मार्च दानाव जोबोद दुंहाव थासारियाव सोलायदों। जोबोद दुंहाव थासारिनि थाखाय मिरुआरि बोथोर बिगियान मिरुआ हाई अलर्ट फोसावदों। फैगौ 6 दानाव उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, हारियाना, ओडिशा, छत्तीसगढ़, अन्ध्र प्रदेश आरो तेलेंगानायाव जोबोद दुंहाव थासारि जागोन। थारैनो मुलुगाव दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों।